रोजा साबायखर जोंनि फैबाय थानाय 13 एप्रिलाव जानो गोनां एनुअल कनफारेन्सजों लोगोसे बैसागो बरायनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। बैसागो बरायजेननाय बे हाबाफारिखौ जों सानसेनि थाखाय लानाय जादों। लोगोसेयैनो जों बेयाव माखासे कम्पिटिशन माबा माबि लानो गोनांमोन गथ'फोरनि थाखाय मोसानाय कम्पिटिशन बेफोरबायदि जों लाथ'नो हानाय जानाय नंला। गेवलां मेल जागोन। बेजों लोगोसे जों गोजान गोजाननि जोंनि बर'नि मुंदांखा एक्टर एक्ट्रेसफोर जों लिंहरनाय जादों, हांख्रायनाय जादों। दासिमबो जोंहा कनफार्म जायाखै सोर सोर फैगोन सोर सोर फैया। नाथाय जोंहा एक्टर एक्ट्रेसफ्रा मोनफैगोन, बहुतआनो फैगोन। आरो मोनाबिलियाव जोंहा हारिमु बिलिफां लाखिनाय जादों। बेयाव गोबां बर'नि मुंदांखा सिंगारफोर थागोन। जोंनि डिस्ट्रिक्टनिबो माखासे सिंगारफोर दङ, बिथांमोनाबो थागोन। बे जि गेवलां मेलावबो फावखुंग्रिफोर फैगोन नामा? औ गेवलां मेलावबो फावखुंग्रि गेवलां मेलावनो आधा आधि फैजोबखागोन आरो। ओमफ्राय जिहेतु हारिमु बिलिफां बे समाव अनलि मेथाइ खननायखौ नुनो मोनगोन आरो। आरो नोंथांमोनहा जे बे हारिमु बिलिफाङाव बेबायदि माखासे फावखुंग्रिफोराबो बेयाव फैगोन। आरो बे हिसाबै नोंथांमोनहा नैबे गेवलां मेलाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ माबायदि बाहागो लाजानायखौ नोंथांमोना लुबैदों? आं गेवलां मेलाव रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो सानदों जेन बर'नि मुंदांखा एक्टर एक्ट्रेसफोर फैगोन। लोगोसेनो जोंनि बिटिआरनि EM सासे आरो BKWSनि जोंहा चेयारमेन सार डक्टर गाम्बारु मुसाहारि सार बिथांमोनखौ मोनफानाय जादों। बेनिखायनो आं ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो लुबैयो जे जाहाथे बेयाव फैनानै गाजा गोमजायैनो जोंजों बयबो रंजाफायो। गेवलां मेलावबो जोंहा रंजानाया थागोन आरो एक्टर एक्ट्रेसफोरनि माखासे फेस्ला राव रायलायनाय बेफोर थागोन। मोजां एन्टारटेनमेन्ट जागोन होननानै आं बेखौ आसा खालामदों। थांनाय एप्रिल दाननि 13 अक्ट'आव सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसा बे नैथि खेबनि थाखाय खुंफुंनाय जथुम्मा जागोन। बे जथुम्मानि गिबि खामानि हिसाबै दिनै लाइ खुन्थिया गायबाय आरो एसेयावनो नोंथांमोननि जुगिदि जों फोसावनो लुबैदों। जों सिगाङावहाय जायगाखौ फोसावदोंमोन बानासुर फोथार होननानै। दा बिनिनो एकदम साखाथियाव जोङो मोनसे बे अखा बांखानि एसे हाब्रु प्रब्लेमनि थाखाय जायगाखौ एसे सोलायदों। बिनि साखाथियावनो बै रेलवे कल'नि होनाय स्टेसनावनो आरो बाटासिपुर स्टेसनाव नांजाबनाय जों बेयाव जायगाखौ थि खालामनाय जाबाय दिनै आरो लाइ खुन्थियाबो गायनाय जाबाय। नोंथांमोना बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय बबेनिफ्राय सोर सोरखौ आलासि महरै हांख्रायनाय जादों आरो बे हाबाफारिखौ माबायदि खुंनो थाखाय साखाफारा खालामदों? जोङो बे हाबाफारिखौ सानसेनि हाबाफारि लानानै खुंनो नागिरदों आरो बे समाव जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। दानि बिटिआरनि कालचार मिनिस्टार माने EM दावबायसा बर' बिथांखौ गाहाय आलासि मोननो हादों। बेनिफ्राय जों मैयासो कनसेन्ट लानो मोनदों। बावैसोनो नोंथांमोननि जुगेदि जों मिथिनो हानाय बर'निनो आगोमा डक्टर टाइटेल मोननि गाम्बारु मुसाहारि बिथांखौ मोननानै खोब खुसि मोनदों जोङो। बे गाम्बारु मुसाहारि बिथांखौ जोङो थि बुंथिगिरि हिसाबै जों मैया कनसेन्ट लानो मोनबाय। बिराद गोसो गोजोननाय मोनदों आरो लोगोसेनो बेबायदिनो जोंनि सेन्ट्रेल बिसानि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना थागोन। जोंनि सनितपुर जिल्लानि फरायसा आफाद, थुनलाइ आफाद आरो बायदि बायदि बेबायदिनो XNDB माखासे संगठनजों जों कनसेन्ट सोलिगासिनो दङ। जों नैबे दिनै गाबोननि गेजेरावनो थि खालामनानै गासैबो समाजनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जों माब्रैहाय गेबें खामानि मावनो हागोन एबा बे सावथुन मुलुगखौ बिथांमोननिबो एसे साजेसन लालायनानै जों माबोरै आवगायोबा जों थुनलाइ मुलुगखौ आरोबाव आगानसे आवगायहोनो हागोन बिनि मिजिं लानानै दिनै जोङो बे खुन्थिया गायसननायनि जिथु हाबाफारि लानाय बिनि ओंथि बेखौ जोङो बेरखांहोनो नाजागोन। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।